Good evening guys, जाहा दिनै बोरमा फिसा जानो नामायदों। नाय नोंसोर गोबां नुवाखै बोरमा फिसा जानाया माबायदि जायो। दिनै आं नोंसोरखो लाना फैदों। नोंसोर मोजाङै नायबानो जाबाय बोरमाया माबायदि फिसा होयो। जाहां जाथारबाय। आं नोंसोरखो दा खोन्थिगासिनो दं। नाय जासिगोन जाबाय। मासे जाबायना आरो नै मासे जाबाय। फिसाया उन्दैनिफ्रायनो गिदिरखा दसे हां फैथ'वाखै मानोना दासो गदों नालाय आं एसे माबाना होदों। फैसिगोन आरो हां फैसिगोन। साफा खालामना होदों हां फैबाय नायदो। नेक्स्ट आरो मासे जाबावगोन। बिमाया गपस नालाय नोंसोर नायबाय थाबानो जाबाय। मानै होगोन। बिराद गपसखा फिसानिफ्रायनो बोरमाया। मोनाबायना एकदम मोनानायजों ग्रोब फिसा जानायदो जादों। आरो मासे जागोन बायदिनो मोनदों। जागोन ना जाया नोंसोर नाय जोबजासिम नायबासो नुगोन नोंसोरो मानै जागोन ना जाया। मानै जागोन बायदिथ' नांदो नायनानै। मानै जासिगोन रखम नांदों। नाथाय आंबो मिथियामोन दिनैसो आंखौ नुबाय नुनानै नोंसोरनोबो खोन्थिनो लादों। फुलि ना मा बुङो बेखौ फुलि ना फुल ना मा बुङो। बेसो नंगौना ना आरो मोनसे फिसा जागोन आंबो बुंनो हानाय नङा। मानोना दा भिडिअनि गेजेरजोंसो नोंसोर नायबाय थाबासो मोनथिगोन। मानै जामारगोन बायदि ना जामारा बायदि नोंसोर नायबायल' था। बोलो होगासिनो दं। जागोन बायदि मोनदों। जामारगोनदां। बोरमाया एसे गिदों आंखौ आं खाथियाव दं नालाय। नोंसोरनि थाखाय आं लाना फैदों दिनै मोनानायजों जोंहा दिनै बोरमा फिसा जानायदों। लोक्षि फैदों ना मा बुङो बिदिखौ लोक्षि फैदों ना मा होनो। लोक्षि फैनाय ना मा होनो। मोनानायदो ग्रोब मासे मोजां गन्द्रायाव हाबखाबायमोन बेस्रा बोरमाया। लोगोसे धुनु जि मोजां फिसा होगासिनो। नै जामारबायसो होमबा मानै। खर'आ ओंखारबाय नायदो। खर'आ ओंखारबोबाय। आरो एसेबा ओंखारसिगोन मानै जामारसिगोन। बोलो होगासिनो बिराद खस्थ'। नै जामारबायसो होमबा। बिमाया एसे जोंना खुस्थ'थारना मोजां आदार जाहोयोना बेनिखायनो एकदम मोजांनो मानै होदों आरो। जोंहा बोरमा लायोलै बोरमा दं जोंहानाव बिराद बोरमा दं नोंसोर फैबा नुगोन। सोरबाफोर फैयोबा बिराद बोरमा दं जोंहानाव। ओइलाय मानै जाबाय। जोंहा बिनानावा साफा खालामना होगासिनो बोरमा लाग्राया। बोरमाया बेनोसै नालाय एसे नांथाना दं बोना होनो थिनदों आं। गबाय मानै जामारबाय दा होमबा नोंसोरो गोबाङानो नुवाखैमोन जानो हागौ। दिनै नुनो मोनबाय नङा होमबा। बेनिखायनो हागौमानि नोंसोर शेयार खालामना हो लोगोसे साबस्क्राइब खालामना हो। बेफोरबायदिनो आं निसय नोंसोरनि थाखाय गोदान भिडिअ लाना फैनो हागोन। आसा खालामो नोंसोर बयबो शेयार खालामलायगोन। साबस्क्राइब खालामगोन आरो हागौमानि नोंसोरो गासैनोबो शेयार खालामना होगोन। साफा खालामगासिनो दं दा बोरमाखौ। नोंसोरनो आं इभिनिंनि मोनसे भिडिअ लाना फैबाय होनजायो आरो। होमबा दिनैनि भिडिअखौ बेसावनो दोननोसै। बाय बाय।